खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय बिमा जो फवारनाय महर लानो सोनाफोर दामगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनो हालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना सोरखौबा फैजानो गिनानै जा बांसिन आथुर आथुर इन्ट्र' मारिबाय आङो खयदिन जाखोमोन नायफाथारनानै दिनैसो साइकेल गोदानखौ लाफिनदों एसेल' आरो दसेल' टाइम गैया दाबो अखायानो जि गोलैगासिनो दङ ओमफ्राय नैबे सासे सुबुंनि लेंनाय आरो टिउसननिफ्राय फैस्लाबोनो बै सासे सुबुंनि लेंनाय ओंखायनो एसे थांनानै फैयो आरोना सोरनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो दिनै मानिफ्रायनो जोबनो थाङा मोनसे लायनो नागिरबा माबा मोनसे एरखाबाय नै बेलेग लायनो होननाय मानसिया सकस लायनोसै जालायबाय नोंनाथ' बैग्रि आसारल'खा बाबा बैग्रि आसार थाइसे थाइसेनि पेकेटआ होनबाय बिदिखौ जायो नामा दाख्लै लांदावनानै जा मोजां मोनदोंलायनो गोथाव मोनदोंलायनो आंथ' टेस्टबो खालामाखै जारलासो मोजां मोनथारदोंमोन आंहा सलायफुबाय थानो अखानि जुनैनो दैज्लां बोथोर बायागौमानि रेगुलार जानाय नंला आरोना साइकेल हा ओमफ्राय सासे बिमाया उदैखौ फिसा नुबायथ' होनदों आरोना आंबो इदाव थांनो ओंखारलायनाय कुर्ता रिटार्न हरनाया बेखौ देखायनायावहाय नोंगौ उदैया एखमबा एसे फिसा जायो ओमफ्राय एखमबा बुरदां जाफिनो आरोना दा एसे लेबथा जानानै थानाय बायदि मोन्दों आंबो सुबाय थायो नालाय आंबो बेल दंखायो मोनसे उदै सुग्रा ओमफ्राय बाखि बिदि कन्टिनिउ फिसा नङा आरोना मा लायनो थांदोंमोन मा एरना फैखो बिस्कुटाबो जोबां जाथारबायलायनो आंथ' नायाखैमोन नैखौ 10 थाखानि बिमाया जानो लुगैदों ओंखायनो लानानै फैदां नानि सानसे माने न' सिङाव दंबाय थायोमोन बेस्रा मोजां मोन्दों बेरायनानै मोजां मोन्दों आयै बिमा फिसा जेरावबो ओंखाराखै दिनै दासो मोनाबिलियावसो आया दालाय बेरायनानै फैयाखै हाब बिबार मालामोन न'सिम थांनानै फैबाय आरो ओरै सिदा थांनानै फैबाय होथसेहाय नोंसोरजों बिबार मालामोननि खाथिनि दखानावसो थांदों बैग्रि आसारा बेयावसो मोनो नालाय थ' जाबाय ओमफ्राय जोंहाबो नै मालिकआ एबारना साबमिटार लागायजोब्बाय आरोना गावबागाव बिल उथिसिगोन एबार नैबेहायबो रुम मोननैनि गावबागाव लागायनानै थांबाय आरोना सिन्था गैला नै दिनैनिफ्राय एसे हिसाब ओमफ्राय लिडारा नैबे जाहैबाय बेयाव जमा जाफैसिगोन आरोना लिडारावहाय नैबे रुमनियानो थांगोन ओमफ्राय आं बेखिनि साइकेल सालायनायाव जा गोलोमफ्रुबाय आरोना बेनिफ्राय सनाफोर फाराथिया गुबदुब बुलायनो दोरखार गैला आरोना आं बांसिन सुदों नों बांसिन सुदों होनलायनाय कारेन्टफोरा गरम बोथोरावथ' हेभि कारेन्ट बिल फैखादों जोंनाबो न'खरथामबो इनभार्टार गोनां नालाय बेनिफ्राय आरो सोरनाबा फ्रिज दं सोरनाबा कुलार दं बेफोरबायदि नालाय बारा बाहायाबाबो हेभि फैखादों आरोना कन्टिनिउ जेरावबो थाङा मा थाङा बाहायबाय थानाय ओमफ्राय बयनाबो खम बेस बारायाथ' सुनाय जाखायो दा बिदि खालामबाय आरोना गुबदा बुलायनो दोरखार गैला सोरनाफोर जाय थाफैयो गोदान खालि जानानै दं नालाय दानि मालिकआ फैनानै सोरबाफोर मोजां मोनबा खिथाबानो जाबाय बाजै होननानै गालांदों थ' बेनो आरोना ओमफ्राय मोजांनो सोरनाफोर जों गुबदा जेबो बुलायफेराखै समान बिल हरो जेबो नङा बाट हा दाख्लै गरम बोथोरावहाय मा जादों आंथ' अनलि 6 दिनल' थादों नालाय 6 दिन थादोंबाबो आं 6 दिनल' बिल होआखै आरोना जेसेबां जाखांदों बिसिनि आं आधा होदों आरोना जेनेबा आं 15 दिनबो थायाखै 6 दिनल' थादों आं आधानि आधाल' होनांगौमोन बिलखौ खिन्थु आं बिसोर समान होबाय नालाय ओमफ्राय आं बिसिनि आधा होदों आरोना जेरै 600 बा 300 बेबायदि आरोना होदों आंबो आरो एखमबा बिसोर बे दा जाय ओंखारलांसिगोन रुमनिफ्रायहाय बिसोरथ' एखमबा सप्तासे 9 दिन गाहाम थाया मासाव आरोना अब्लाबो बिलखौ समान होयो आंबो बेफोरखौ गोसोखांनानै आंहाथ' खिन्थु 6 दिनल' थाथारदोंमोन आरोना थेवब्लाबो आङो बिसोरनि आधा होदों आरोना जेबो नङा माथो बुंबावनो ज' थानाया ज' मिलायनानै थायाबालाय आं सानथामल' थादों होननानै सानथामल' बिल बहननानै होबाथ' जानाय नङा ओंखायनो आरोना दा बिदि जेबो टेनसन गैला सोरनाफोर ना सोरबा थायोबा थायोसै थायाबा थायासै आरोना गावनि रुमावहाय सिखांथ' मा मेथाइआ गोलैबाय ओमफ्राय आंनि सेरावहाय भिडिअ सफैदों सोरनाफोर काश्मीरनिफ्राय आरोना बे अमरनाथनिफ्राय बिसोरबो थांबायना मन्दिराव डिउटि होनाया ओमफ्राय थांनो लागानि माने बेफोर नोजाराखौ आं नुखायाखैमोन नालाय दाख्लैफोर हरखायाखैमोन माने थांनो लागानि होनबालाय भिडिअखौ हरबाबो माने एकदम क्लियार नुहुरा नालाय ओमफ्राय भिडिअ खालामनानै हरबानो जाबाय दे होननानै बुंदों माखासे गोबां मोजां जायगा भिडिअ खालामनानै हरदों बिथाङा गावनि आइफन 100 Pro Maxजों आरोना ओमफ्राय आं सानबाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै थ' सोरबा नायनोबा नायलांदो नायाबा नायासै आरोना बेफोरखौलाय मा नायनो मबाइलाव मोजां सार्च खालामबानो नुगोन साननानै नायाबा नायासै ओमफ्राय आं आंनि ब्लगआव सोनानै दोनसै आरोना देनांफोर
खिजारि थांनो मोनाबा थांनो मोननायाथ' एकदम बिराद गोजाननि खोथा आरोना बेफोर समायना गोथार जायगायावहाय आं बादिनि थाखाय ओंखायनो बेखौनो देनां गोसोखांबा नायनो सोनानै दोनसां सनाफोर माबा मेम'रिफ्राव थायाना आरो आंहाथ' भिडिअ बानायबाय थाग्रा मानसिना मेम'रिफ्राव माबा भिडिअफोरखौनो दोनजाया दानबाय थानांगौ मेम'रि फुल जालाबायोना दाम बारानि मबाइलखायनो एकदम बिराद हेभि मेम'रिखायनो बर'निफ्राय दै गलिनानै बोहैबोनाय ज्राव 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 होनलायनाय मा होनो भिडिअ'आवबा मालाय गासिबो दैनि एकदम ज्राव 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 होनलायनाय आरोना मजा नुहुरखायो केमेराफ्रा हिटबाथ' मजा नुहुरसिनबावोमोन आरोना बाट उफाय गैया आं बेखौनो गोजोननाय मोननानै नायदों थ' आं एसे मिउजिक लागायना होलांसै नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आरोना अभी सोनमार्ग अमरनाथ के पास हम अभी सोनमार्ग पहुँच गए हैं उनका जो यहाँ नहा रहा है बढ़िया ना ठंडा पानी है रास्ता गाड़ी लेके लिए है वो ओमफ्राय नै बेबायदि महरखौ नुनानै आंहा गरायफोरखौसो जा अननो ओंखारो आरोना सनाफोर नायलाय गरायफ्रा जि माल रोगायो अनाखाना चार्जआबो एसे बुरजा लायो होन्दों आरोना दाखालै ओमफ्राय बे सोलिफुबाय थानायावहाय भान्डारा मालाय गरायफोरनिबो मालाय भान्डारा खुलिनानै होलायदों जाहैदों गरायफोरनोबो गांसो चाना जि जाहोदोंनो आरोना नै नायलाय अनाखाना माल रोगानांगौआ ओमफ्राय मालाबाबो गाखोआनो जाहैदों आरो बांसिनानो गाखोआनो आरोना मालिकफ्रा जेनेबा गोजौआव माल लाबबाबो गाहायसिम माने खालि थाङोनो आरोना अननो ओंखारबाय बिसोरबो गरायफोरखौ मालाय बेसेबां खस्थ' होनो
थांबाय गए बर्फ के अंदर